हेलौ लोगोफोर, दिनै फिन खेब आरोबाव नोंथांमोननि गेजेराव नुजाफैनाय जालायबाय। थ' नोंथांमोना, आं बेखौनो फोरमायनो सानदों, आंनि इउटुब चेनेल गोदानै खुलिनाय मैना फिल्म प्रडाक्सन मुङा। दा बे मैना फिल्म प्रडाक्सनखौ बयबो नोंथांमोना अनसायगोन होननानै आं आसा थिनाय थाबाय। थ' साननो हागौ, आगोलनि थाख्लाय नार्जारि फिल्म प्रडाक्सन एबा टिएन फिल्म प्रडाक्सना मा जाखो? बे स्ट्राइक जानानै उरायजोब्बाय। बेनिखायनो आगोलनि फिल्म एबा एलबामफोरखौ फिन खेब आंनि बे चेनेलाव आङो रिआपल'ड खालामनाय जागोन। मानोना बेखौ खालामनायनि मेन खार'नानो जाहैबाय, गोदानै खुलियोब्ला मनिटाइस जानो थाखाय वाट्च टाइम 4000 नांगौ आरो 500 साबस्क्राइब नांगौ। थ' प्लिज बयबो नोंथांमोना आंनि चेनेलखौ, आंखौ मोजां मोननानै आंनि बानायनाय गासैबो फिल्मफोरखौ जानो हागौ नोंथांमोना जोबनो गैयै अनदों, अनसायदोंमोन आरो मोजां मोनदोंमोन। बेबायदिनो आसा थाबाय नोंथांमोननि अननाय आरो सिबिनायखौ आरोबाव मोनबावगोन होननानै। बेनिखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय, प्लिज अननानै आंनि गोदानै ओंखारनाय बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। थ' आंनि लग'खौबो स्क्रिनावनो होनाय जाखाबाय जे बेनो लग'आ। थ' आसा थाबाय, आंनि निजेसो डाइरेक्सन होनाय लिरनायबो जागोन। थ' thank you. बिदिनो आं अरायसम बे आंनि इउटुब चेनेलाव नुजाबाय थागोन।